खुलुमबाय लोगोफोर दिनै आं आंनि फेसबुकआव मा खालामनो नागिरदों नोंसोर गासिनोबो देखायलांबाय थानोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावदे लोगोफोर फोथाराव आरोना आंनि लोगोफोर गावसोर माइ गायदोंमोन बेयाव गावसोरनो माइ रोगागासिनो दं बिसोरनो आं माबा जाग्रा हैनो नागिरदों थौदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै हांसोआ जाना फोथाराव थांगासिनो दं आरोना आङो इसोरनो माबा हैनो बेखिनियावसो दङ इसोरो थांगासिनो आङो जोंहानि फुख्रि नै मालाय बेसेबां मावथिखा माइयालाय जागोन जायाखै नोंसिनालाय गावसोरनो हादो दे इसोरो सोरनोबा नांगौबा खोन्थाहर नङालै माइ हाग्रा नांगौबा खोन्थाहर सोरनोबा थांसै आंहा नोंसोरो हाबाय थादो रेडि जाबाय नै आमलायबो दंबावसो बा सासे भिडिअ लाबावगासिनो बा नै गावसोरनो हादोलै माइखौ होना फैबाय लोगोफोर बेसेबा सान्दुं गोसा मेंजोब्बाय दे होमबा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय।